बोरै मोनदों? बेटे इदि जानथ्राखैमोन आङो एसे गावसिनानो संनायबाय बिजामादै गेदेर इयो गस्ला गिन्जि गुफुर गाननाया ओमफ्राय इयो गोसोम गाननाया बिजामादै उन्दै गांगा टप्पा आरो मा इयो एमब्लुद अनलाजों दाउजों संना हर खुमब्रा जायालै आं मा लेथ्रा ओंख्रि संदोंलै खोथाखानायखौलाय हाल जांख्रानि दाबि नामा बालाखिबाय हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय हाय सिथा गावासो थाङो उसु गुदु लोगोफोर माने आङो न'आव माइ गायनो थांनो नागिरदों आरोना सबायझारायाव जोंहानि आइनि न'आव ओमफ्राय दा गांगा टप्पाया दोनहैनो नागिरदों नै बिराद गाजा आरो दासान्दि गांगा टप्पाया जा ससमा गानलायदो ससमायाबो 100 थाखानिल'नो दाखालि बावैनो बङाइगावआव थांनायाव बायनो खोन्थाबाय आङो मोजां नायनानै बायनानै ला एम्फौआनो मेगनाव हाबबाय थायो आरो गांगा टप्पानाव माने गांगा टप्पानि मेगना माबा रोबैयानो गुसुं गुसुंथार नै रोबैयानो गुसुं गुसुंथार ओमफ्राय एम्फौआ थब थब हाबबाय थायो ओंखायनो ससमा गानदो आरो सोरबा होनगोन मा एसे गाजा जाखो गांगा टप्पायालाय होनना नै थांफानो नागिरबाय दं मेक्स मा खनसे थिखां खनसे बिराद थांफानो लुगैयो थांफानो लुगैसोयो जेराव थाङो इयावनो थांनो लुगैयो दे गाखो दे गाखो अ दे ससे सलायो ससे थां बिराद गाखोनो लुगैयो बबा थांबानो गावासो उसु गुदु मा जागोन गाखोथारनो मोनाखै नालाय नै आइयाबो फाथै हानगासिनो फाथै हानदो एसे गोबां फानहै आंदो ना मायान्दो बे जाबाय नै आंना बुन्दुआ फैबायानो हिजावजालिया जों सानैल' आरोना दा दिनै हाल जांख्रा दिनै माने आङो सेन्देल गानाखै आं मैयाबो गानाखैमोन ना गानदो ओमफ्राय दोनैनिया ओइ दोनैया इसानाव मानो गानाखै गानदो आंसो गानाखै जों न'आव लागै थांदोंमोन आरो फोथारालागै थांखादो गैलालै थाव गैला गैलाहाय मा जाखो मा पिउनबाय हबजा राइडारनो थाव जोबनाय जोबिखौनो बिसार गैया मा जागोन निलाय हयसिजा मा जाबावगोन दालाय सर मोनो थ' नाय सगालागै सोलांनानै थांसै उदां बेटे माय पिउ इदिनोलै मिथिया आइनो गैला खोमा थाव गैयामोन न'आव एसे गैयामोन हयसिजा हाल जांख्राया थास' बिबार अमा बेदर अनलादो दाउआ जाबावदो दा नारग्राफोरा नै गारि नारग्राफोरा जोंहा नै जोंहा बाजैसो नै गारि नारग्राफोरा दे थेल' गारि नार नै बिबथैनि गारिखौ नारलायबाय पान्जेदो धोरोमदोसो नारनो मोनबाय गाव दाबो नार नै अनसुलि मेदामनि गारिखौनो लांसै जोङो आंहानिया गारिया थावानो गैला डाइरेक्ट फोथाराव दोनैखा जोंखौ आं मा मिथिगौ सोर गारि सालायग्रा नोंहा गियान गैया थाव सोनो मेक्सनि गार्लफ्रेन्डआ थांलायबाय लोगो हम थांलायबाय बेद लोगो हमफैबाय थायो मिथिगोना सैमानि गाबनायजों फानदेना हरनाया मालिक गैयियाव नोंसोरो मालिक गैयियाव गायफिननानै ओंख्रिनि दावराव जाबाय थानाय खलाब गैया दे मिथिबाय नोंसोरसो मिथिगौ गायग्रायासो गावबा गाव माबा ओंख्रि गानदों नोंसोरबा मालिकआबा नोंसोर थास' बिबार जागोन साम' जाया ओरै गाफ्लाबाय थाबा फोथार बारियाव बिदिबा मोनजागोन नामा फन खालामना खिथारालै नै ससेथ' दैयानो गैया नै मालिकआनो गैबावा नै ओमफ्राय गावसासो गायफैग्रोबाय बेफोर माखा नैयाथ' दैयानो गैया इयाव बोरै थुगोन आखाइजों लानायानो नै ट्रेक्टर साखानि हारावाथाव
Akhai dela jugun beteli. Camara? Pon खालामना खतरखा नाव मोनजागोन नोङो मिथिबाय माया माने मैयायो थास' बिबारदो अमा बेदर जागोन होननानै खोथादोंमोन जाहैबाय ओमफ्राय दा ओंख्रिया सोलायना दं नै बया रागानिफ्राय नो फन खालामना खतरनो नो फन खालामनानै आङो ओमफ्राय ए होमबा दिनै प्लेना चेन्ज ओंख्रिया चेन्ज जाबायबा मैया इमान गोथाव रायलायनानै मा ओंख्रै माबा सबायजों साम'जों मैया खिथाखानायखौलाय गैया नानि थांदोंमोन जाया साम' लेथ्रानो गैया दावराव जा नोंसा जाया नोंसा दावराव जा साम'खौ आं जाया अनलाजों दाउजों संना हर खुमब्रा जायालै आं मा लेथ्रा लेथ्रा ओंख्रि संदोंलै खोथाखानायखौलाय हाल जांख्रानि दाबि नामा माथो खोथाखानायखौनो इलाय ओमफ्राय मैयालाय बेलासियाव थांनो हायामोन नामा नोङो नेदा जाया आङो इयाव खुमब्राफोरखौ जेव जेव संना हरनाङा इयाव लेथ्रानो लागि दाउ गोजा एवना हर जायानो रावबो अ साम' जाया नोंसा जाबाय दाउफोर दाउआ मा बयलार नामा लकेल जाया बयद' अखा फैहांदो फैबाय साया माबार अखा फैयो साहाखौ लोंग्रोना लाखा गोसोमल' जाखादों गुमैया गय खावफैगासिनो सालदाया दिनैसो गय खावफैदों बोथोराव दे लुदो दे साया मालाय ससमा गैया गाननानै बेसे एम्फौ बासायो 100नि दे माबार लुदो एम्फौआ रोबायानो गैया नायोना मेगना हाबबाय थायो खैथा हाबलां खानसेयाव मालाबादि गिदिरथारा हाबना होगोन गायखांबायानो सं जोब्बायानो संनाय खावसे मोजां बायनो होबाय 100 गया गायखादोंलै खाथामदों गायदो संख्लाय दे ओमफ्राय दायो बेदरखौ बारा फैजागोन जाया ए बोरै जानो दे थरायनाया जि दा फैदैगोन मोनबाय आरो दिनै जानो एसे खस्थ' गायना होफैदो नङाबा आं गायलामोन ना ओमफ्राय बिमाखौबो नायख्ल'ख्ल'नो गायना फैयाबाबो जाया ओमफ्राय जा मालिकानो गैयाखासैबो नै सब मालाय गोजा लुदो से लुदो सेमथामि गेजर जाबाय नामा मालिक जा सेमथामि गेजर जाबाय मालपुवा बैखौ मा मिथाइना मा मिथाइनि इखो अखा लोगोफोर अखा फैदैनो हनै आथिं गोलावा माइ गायनो मोनसिगोन ओइनो अखानि आखा नायै नायै मानसिफोरा ओइनो अखानि लामा नायगासिनो मानसिफोरा ओइनो लोगोफोर ओइनो मानसिफोरा बेसे अखा नेबाय दं माइ गायनो फोथार माखानो रानस्राव नै एख' दैयानो गैया नैयाव नै इसे थानायावनो गायगासिनो नै फुंसेयाव नैखिनि गायखांबाय दा नावमेन खथासे दंबावो गायखांथारसिगोन आरो जोङो अखा मोननानै जोंहा आइलानि माइयाबो एसे मोजां जासिगोन र' जोंहा जाफैनो मोनसिगोन इसा मा गय जाबाय दं जोंबो गया गाङाथ' बे जागासिनो दं मालायजों फैफानानै मालायनि भागो आंनि सायावसो मोनजाबाय नोंसोरो नंगौ दे फालिमा अखायानोसै माथोलै मोजां जागोन अखा माइ गायनो मोनबावसिगोन हाजिरा मोनबावसिगोन ओइनै इमाखानै इखन गेनि मुलो नोंसा गायखांसिगोन मुलो बयद' अखानैबा गुफुरल' नुहुरदों नै अखाखौ रौ होनलायदो जेखायाव गुफुरल' अखाया नै ओमफ्राय साथा नागिरगासिनो नामा माइ गायनो फैनानै अखानि मुला खिफैदोयो बेनो मैयाबो जनाबानो खिफिना होयो बावलु मा जानाय देन्जार खिफिदसं पुरा दुनियाखौनो मोनामफुंजोबदो मानो
बे लोमजाबाथाय रिक्सखौ सोर लागोन ओमफ्राय प्लास्टिक गैयायाव मानसिफोरा दा बिराद खान्थि मोनबाय आरो नै साथा लायै गायबायानो दालाय मानदो अखा नांगोन बाय थानाया गोजांजोब्बाय नामा गोजांजोब्बाय मा मखा खाबायबा नैफोर माखा मोनफैबावाखैसो गावसो बेफोर माखा गुफुरल' नुखादो नै आन्थि मोनलायबायो हा माखा देनजार खाबाय माखा ओमफ्राय खोख्लोबनासो दंखायो दे अखा नायदो थाबनो हाबाय सं माबार लांफाखानिसै माबार गायदो नेनानै अखाया जोब्बायानो नै खावसे गैला स्रां जाबायानो दै जमा जालांबाय आरो खावसे नैफोर गोजा नै बोरैथारा बारा गैला र' माबार गायदो माबार मेचिन रखम गाय मेचिन रखम माबार लोगोफोर दिनै ओरैबादि अखा हादों माने थान्दा दसे समावनो ज्राव अखा हानानै थांबाय आरोना माइफोरा हायलाय हुइलाय बिराद मोजां मोनलायदो ओमफ्राय माने दा आङो नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय दसे क्लिप लालायबाय नै बिजावजालिया गायगासिनो आंहानिया मा दे गाय नों गायाबा आंनि हाखौ रावबो गायला आला सिं आंनि हा होनलायो बिदाफोरनि हाखौनो होनना बिदानि हा माने आंनिबो हा होनलाय नामा नै आब'आ नायनोसै नायनि गांगा थफानि एक्स गार्लफ्रेन्डआ बिराद सिरि मरगोन खिदिनो नागिरा नानि नाहर हाय नानियाबो गायगासिनो नै दानो मालाय फिसाजोखौ गायनो फुनो फोरोंखाबाय जोंहा नै गुमैलाङा आब'लाङा ओमफ्राय फारसेथिं दं बाजै गेदेरनि फिसाला माबा एलियन रखमसो जाना दं मानसिया ओजोबैनाय मुलो ओजोबैनाय नावने मुलो माबा अखायाव खारफा बोनानै माने सिजाजोबदो आरो गथ'आ ओमफ्राय सिजानानै माने एलियन रखमसो जाना दं गथ'आ माने जादुनि गथ' रखमसो जाना दं जादु मुलो गोजांदोना दासो न'आव थांनो नागिरदो दा रावबो थांला नै गुमैमोनाबो खामानि मावनो आरो लाहार फाहार खालामगासिनो उपाय गैया आरोना ओरैहाय खोथिया थोस्लाबाखै इखिजा मालाय जोसाल' जानो नागिरथारदो इसा जोसा गायदो आरोना इखिनिया सब जोसा इयाव माने गायनाय फुनाया सानथाम लाबाय हाजिराफोरानो गैया नालाय उपाय गैया न'नि गोजा आलासि खुलासि लोगो नांनानै गायबाय आरोना ओमफ्राय ना दा हे रानजुब्बाय खोथियाखौ जाबाय दे नै इयो जोसा मालाय जोसा जानो नागिरदो दा आङो दसे गायलायनोसै इयाव गायखांबाय आं ओरै गायहैनोसै दे बिजामादैफोरा मावाबालाय सोरथो मावनो बिजामादैफोरा मावाबा दे माव बिजामादै गेदेर इयो गस्ला गिन्जि गुफुर गाननाया ओमफ्राय इयो गोसोम गाननाया बिजामादै उन्दै गांगा थप्पा आरो मायो एमब्लुद कुमार एमब्लुदसो दोनबायलै आं दिनै गांगा थप्पादो एमब्लुददो मावगासिनो लाजिलांबाय नोंसा बाबाखौ एमब्लुद दोनथां गायनो रोंबायानो सं नानियाबो लोगोफोर बेलासे जाबाय नालाय आं दाना थरायनामोनखौ लांनो फैदो फोथारनिफ्राय माने इयाव इसे आद्रा खोथिया थिलि थानायखौ इसोरो माने गायफैदो आरो मोनसेयाव गायखांनानै बेनिफ्राय फोथार गेजेर नालाय मबाइलबो लाबोफानो हाया माबो लाबोफानो हाया बयद' गोजानावसो लोगोफोर बयद' फोथार गेजेराव नै नुहुरखागोन आब'आ बाला नै खाथामा नै थरायनाया नै इयो गेजेरनि खायमाया थरायनाया गेजेरनि खायमा इनिफ्राय ओरै दङ एसे गोजानाव लोगोफोर नै गांगा थप्पाया आंखौ लांनो फैबाय पिलपिलि लानानै जोंहा बाबानि पिलपिलि ओमफ्राय नायथिंजायनो नानि
जोंहा दिनै हाल जांख्रा जाबाय आरोना बोरै मोनदों गायखांनानै खुसि मोनदों जोंसो गायजोबना होबायना बिब' बिनानाव सानैबो ओमफ्राय नै फान्दै बिमा जोंहानि बिजावजालि नङाबाथ' इसा हानायानो नङामोन ओमफ्राय नै अबे थांफाग्राफोरा फैदो गासिबो गोसोम गोसोम जाजोबदों नै माइ गायनाय बोथोरावलाय जाखायोलै एख' नङा बुरि देहा लांफाय आं दिनै हाला मोनसे बुस्थु लादो आरोना बेयाव बिराद मेहनत खालामनानै लाबोदो दे पिलपिलि दाइभार बानाय दङ हनै लाना खारबाय मालाय ओइनै एम्बुलुदा लाना खारबाय ओइनो एम्बुलुदा लाना खारबाय गार्लफ्रेन्डखौ मा खालामदो लोगोफोर दिनै हाल जांख्रा नालाय बाजैखौबो नागिरदो बाजैखौ मालिकखौ आबुलाम tuh kau ya ini malah nih Inggris songkaban nih Inggris songkaban nih lagi aja ini kan seputar ya kan tahap berulang ini kan sebenarnya putar tang ini Alhamdulillah tapi nanti gitu ya. Liburan Vilasong. Berde. Berde, di santra sih menang Ese kau sih menang tu naik be. Anu gue bicara main malah belakang lagi nih. Ilai gue menang gue. Tamannya kasih gue ya nalai pilih kau tanggung nalai kasih apa sih biar